थांनाय 4 বছর थाइजाबानो कैबिनेट मन्त्री NC DEBBARMA टिप्रालेन कक साया लुकरक बाहायके बनो बिसा साजागै तापि टिप्रालेन माना हिने बाहायका तंखानामनि वान सम बं हाय आंनिया प्रभु कक सा तिनि बेलाय वाना मासंसा न जो साइमोन ऑफिस थांगिया इवेन आं दारो क्लास हासिने बेलाय वाना मासंसा रोमान स्क्रिप्ट नि कैबिनेट कखा रोमान स्क्रिप्ट नि बगै आं तय फै कैबिनेट दो आं जतन कन्भिन्स लाइका रतनाथ न थांका बब कन्भिन्स का आपलो सुदैबर मतंखो चिनि सुदैबर बन आं साका बब कन्भिन्स का इभेन चिनि जिष्णु कर्ता बब नबां आन्नाव तो बुगै आं बब खुब क्लोज गै बन कन्भिन्स का जत मन्त्री कन्भिन्स का एक सप्ताह से आं लबि खलाइका जत मन्त्री थां मालाइका बेनि परचिं राय मालाइका सामथं जाखाय मालाइका जे जुरमान सिल्प कक बरनो कैबिनेट काइतमु जो आरो सपोर्ट माखाय आं तय आं डिपार्टमेन्ट होइते आं प्रस्ताब तय फैयो खायनाय जिसनु करा दो साजा लास्ट तमंका कैबिनेट पास तिं दिनखा रोमान स्क्रिप्ट कक बरनो बागो सीएम सागाचिनि बिप्लव बाबू साका एनसी बाबू আমরা কি বলেন একটু মন্তব্য দেন কি ববন সুগা বত পার্টি প্রেসিডেন্ট আফরো তাম সাচিন কাকেনসি আরো বিবেচনা করতে হবে একটু কমিটি গঠন করো आं वानाखा आं बन कबरे तर्क रखा काका नोंथांमोना हय कक साइट अली 3टा कमिटि खाइबायखा कबरनि बागै पल्ट्रिकर बासा कमिशन सामतरन त्रिपुरा बासा कमिशन दिनै कमलगुण चौधरी बासा कमिशन बर खागै बर एप्रुव खाइखा 3टा कमिटि खाइबायखा अली दिनो बर सि दिनै कक बर रोमान स्किनि फेवर बर एप्रुव खाइखा पल्ट्र सरकार बासा कमिशन बब एप्रुव खाइखा कक बरनि प्राय 70% कबर स्पीकर इन फेवर रोमान स्क्रिप्ट कमिटि खाइबायखा नों तामाव साइड होता कागामायके आंसो बय उल्टा वालाय मा दंसियो कैबिनेटआव वानामा सोंसा आंसो बय वालाय मा दंसियो कागनामा न कक साइड दंखा नै बकेसा कमिटि खाइदिते कइसा हाइदे खाइदे बक आरो नै तार माने कबर रोमान स्क्रिप्ट न बब बखाबाय हामजा गया आं ताव मा सागा आं सत्य कक सागो आं कबै कक सागो आं हनि हता मुक्ति मानलिया করবতি इवेन যখন जों द्राफ्ट खाइफ्र टीटीसी द्राफ्ट खाइफ्र आबो मा हासिनाय बले वाना बसंसा आंगार थबका टिप्रालेन टेरिटोरियल काउन्सिल बसौ हागता थबदि वाना बसंसा को टीटीसी नि बम आं द्राफ्ट खाइ जोंनो आं बन फुरुका टिप्रालेन टेरिटोरियल काउन्सिल बन बचा गया और टिप्रालेन ताथेबादि साउ वाना बसंसा को आं मा हासिनाय दिनि आगे जों मा रखा त्रिपुरा टेरिटोरियल काउन्सिल आं दा फैनाय बायदि मंगल देबरमा खामगिसिउ आफ्र मंगल बुतंगान आन बसङो मंगल आं काकेनसि जों दा फैलिं माने आं रेखा त्रिपुरालेन टेरिटोरियल काउन्सिल कमसे बडलेण्ड लय दंले बडलेण्ड टेरिटोरियल काउन्सिल गुरखालेण्ड टेरिटोरियल काउन्सिल जों त्रिपुरालेण्ड नायता हि हायखो अब सेन्टिमेन्ट पेपार त्रिपुरालेण्ड ताथेबादि टिप्रालेन मोननाय अमा हायख्लायो तिनि आं बबाय 4 बोसोर सरकार खायफै गोबां लुकरकनि ताबो कायसा मुचुंमानि काके थानसानि मारिबो फायदि बुबाग्रान लबि फायदिनि आबो तामो सानायाबो आबो तो जनगण नायखे तो जनगण सानाय किन्तु आबोनो सावो लास्ट मिटिं को बबां सावो बर अबना बारबार अबजि खलायो मेबार आईपीएफ तिन सबाय बाय नायगो मार्च खाय नायगो हमबो साव तिन मिटिं मादु नायने दि तिन लास्ट सीसी मिटिं काने जतो दंबायो दुइटा आरो जों अब अपसन रखा तिनि आब्रो जों बिसेस खायप्रो मानु टंजिना यूनिफिकेशन वर्सेस अर्ली एलायंस दुइटा पॉइंट जाउ जों आईपीएफ टी मे बी यूनिफिकेशन विथ मोठा और एलायंस विथ मोठा ओमाय तिन नारुखा माइनु आरो तिन मानु दङ आरो मैक्सिमम आरो नारुखा बरो बयनि ओपिनियन समान ओपनिया मेजॉरिटी 80% यूनिफिकेशन बागै कक खालायनाय यूनिफिकेशन ऑब्लिक एलायंस खालायनाय जों आरो जों कमिटि खाजा बो कमिटि रो जों माजमा सालायना कम मथानि देब्रा मथानि लिगारक बाय महाराज बाय जों सालायना कक जों आजा अब सियान दो खायजा It is dialogue. Dialogue is not complete. They will not see all process. Someone yak
daden chini president NC DEBBARMA netritengu chino proman to document koma tonero boni soi khijak after Delhi Abhijan IPFT and Motha will work together and arutha chugu dialogue cholai thangnai abo agreement sabokhai NC DEBBARMA khayo